खुलुमबाय श्री श्री बिमा दुर्गा फुजानि दिनै आङो साफ्रोमबो बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। আজি এই মুহূর্তত মই বিটিসি অঞ্চলত বসবাস কৰা সকলো ব্যক্তিৰ কাৰণে শ্ৰী শ্ৰী মা দুৰ্গা পূজাৰ মই মোৰ তৰফৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা জনাইছো। আৰু এই আমাৰ বিটিসি অঞ্চলত বসবাস কৰা সকলো ব্যক্তি যাহাতে ভালে ভাল জীৱন যাপন কৰিব পাৰে এইটো ঈশ্বৰৰ এটা কামনা মই আজিৰ এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা কৰিছো। दा खोथाया जाहैबाय दिनै भिडिअ'आ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन। बेनि सिगां मोनसे खोथाखौ आङो बुंनो सानदों जे आं दिनै जोबोद खुसि। आङो भिडिअ'आ सानथाम जाबायमोन लागातार होनो हायैया आंनि माखासे सिम कार्ड टेकनिकेल इस्युनि थाखाय सिम कार्डआ बिनि थाखाय आङो माखासे प्रब्लेम जादोंमोन। बे प्रब्लेमा दिनै सल्भ जाबाय। दिनैनिफ्राय आङो आजिर পৰা মই লাগাতার ধারাবাহিক কন্টিনিউয়াসলি ভিডিও দিব পারিব। खोथा गैला थांबाय थासिगोन। दा मेन खोथाया जाहैबाय मा दुलाराय बर' फरायसा आफादनि बर्तमाननि गाहाय नेहाथारिया सोर? कनिन्द्र बसुमतारी सार। दा बिथांखौ बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि सेन्ट्रेलनि गोख्रों दैदेनगिरिया जे बिथाङा जे सासे आइजोजों सोमोन्दो दं, रेडिमेड सोमोन्दो दं बिहा दालाय दासा थाखानाय सासे आइजोजों आरो बिथांनो न' बां लुना होदों, गुवाहाटियावबो सोरनोबा फ्लेट बायना होदों। दा जों इयुन जोलैया आसरित मोनदों सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बोरै बेबादि बिथाङा हाबा मावनो हाखो। अब्ला रायजो राजाफ्रा निस्सय बा फैबाय थानाय इयुन जोलैया निस्सय बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावजानायखौ लुबैनाय नङा ना लुबैयो बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दा अब्ला सासे बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि बिथां सारा बेनि सोमोन्दै बियो सोरजों सोमोन्दो दं, सोरनो न' बायना हैदों, सोरनो एसि रुम बानायना हैदों, गुवाहाटियाव सोरनो फ्लेट बायना हैदों, बेनि थर्न हिसाबखौ होदों। नायलांदो नै। साबायखर थाबाय, जोबोद साबायखर थाबाय। सारा लानो हासिगोन जिरायनानै दे जिरायलांसै। खुलुमबाय। गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमबो जोंनि बर' इउटिउबार एबा चेनेलफोर जाखांफुनाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय। दिनै आङो बिटिसिनि बिसायख'थि जोबनायनि उनाव गिबियावनो आं नोंथांमोनखौ गुबुन गुबुन चेनेलनि जानानै आंनिसिम सफैनानै आंखौ बरायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। मानो होननानै बुङोब्ला गिबियाव आङो दिनै बेखौनो साबायखर बावग्रोनांगोन जे जोंनि बिटिसिनि निर्माता बिटिसिखौ दाजेननाय एबा आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टजों बिएलटिनि सोमावसारनायनि गेजेरजों दैदेनगिरि हिसाबै हाग्रामा महिलारी सारा बिटिसिखौ 2003नि 10 फेब्रुवारियाव सृष्टि खालामनानै जे 17 बोसोर खुंनायनि उनावहाय थांनाय बोसोरबा 2020निफ्राय 2025सिम जिथु इउपिपिएलआ प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर गभर्नमेन्ट खालामदोंमोन, बियो थांनाय 26 तारिख आगस्टआव बायनानै थांबाय। आरो नै बिटिसि सुक्ति जानायनि उननिफ्राय जे बिटिआरनि जि मावनाय दांनाय आरो बिथांमोननि जौगानायनि आरो खोथा होनायफोरखौ मावफुंनाय आरो मावफुङैफोरनि सायाव रायजो राजाया बिजिरनानै दिनैहाय बिपिएफनि हाग्रामा महिलारिखौनो रायजोफ्रा आरोबाव सरकाराव फैफिननो थाखाय खावलायनानै दिनै लोब बयबो गोसो गोरबोजों बिपिएफ हान्जानि मानगोनां आगुनि चिफ श्रीजुर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दलखौनो
दिनै गोबां बिजाथिफोरखौ देरहाहोनानै 28 बिजाबाव देरहाहोदों आरो बिनि थाखाय गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोजों मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम आंनि अराय गोसो गोरबोजों सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय आरो बिथांनिसिम आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय। सारा जेब्लाबो जै जाथों अराय जै जागोन। बिपिएफ हान्जानि जानानै बिटिसिखौ मोजाङै मोजां आरो सिगांनिख्रुइ साबसिन खुंथायाव खुंनानै रायजो राजाजों अनसायजाबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय। आरो लोगोसे जेसेबां बिटिसिनि रायजो राजा गुबुन गुबुन रावारि धोरोमारि बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय बिपिएफखौ गोबां बियाबाव देरहाहोनानै दिनै इउपिपिएलखौ क्षमतानिफ्राय सुद खालामनायनि खाबु होनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावबाय। मानो होनबा बिटिसिआव बयबो जोंखौ बिपिएफखौ देरहाहोनायनि थांखियै गोबां रायजो राजाया गोसो गोरबोजों दिनै बिसायख'थियाव भट होनानै देरहाहोबाय आरो मिजिंथिदों दिनै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिपिएफनि हान्जाफोरखौ लानानै आसामनि गभर्नरनि खाथियाव सरकार दानो थांबाय आरो फैगौ 3 तारिखआव हाग्रामा महिलारि सारा जे समायखिरा लानाय हाबाफारि खुंनो नागिरदों बेवहाय आलासि गाहाय हिसाबै आसामनि गभर्नर आरो लोगोआव आलासि हिसाबै आसामनि मुख्यमन्त्रि श्रीजुत हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो बिथाङा समायखिरानि मेलाव लाबोनो होननानै जिहेतु फोसावदों एबा प्रेस मिट होदों बेखौ बरायबाय। मानो होननानै बुङोब्ला थारैनो बेयो मोनसे जाफुंसार मोन्थाय। आङो दिनै फोसावनो सानदों एबा खावलायनो सानदों जे जोंनि बिटिसिआव गासै गोमानाय आरो गासै मोननो गोनां जोंनि मोन्थायफोरखौ मोनफुंनो आरो मावफुंनो थाखाय जोंहा हाग्रामा महिलारि सारा आवगायबाय। बेखौ जों जेब्लायबो आशीर्बाद होनांगोन। बेजों लोगोसे आं खावलायनो नागिरदों जे आङो खौरां बिलाइयाव एबा प्रेस मिडियायाव नुनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ आरोबाव बिटिआरनि दफाफोरखौ मावफुङाबा सोमावसारफिननो हुंखार होदों। नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों मानगोनां दिपेन बर' नोंथाङा आरोबाव गोदानै थालिम खालामनो थारैनो नांला होननानै आं बुंनो नागिरदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 2020नि 27 जानुवारियाव गोजोन गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों फाइनेल एन्ड कम्प्रेहेनसिभ अफ देयार डिमान्ड्स होननानै नोंथाङा आसाम सरकार एबा भारत सरकारनि सिगाङाव जिहेतु नोंथाङा रादाय खानानै फैबाय बिनि थाखाय नोंथाङा आरो बड'लेण्डखौ सोमावसारनाय एबा थांखि थानो नांला। मानोना नोंथाङा जेब्लायबो बुंबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद, बियो राजनितिक आफाद नङा। नाथाय थांनाय कड अफ कन्डाक्ट मडेल कड अफ कन्डाक्टआव नोंथाङा दाखालि 22 तारिखनि बिसायख'थिनि सिगां नोंथाङा मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों बिसायख'थिनि सायाव सांग्रांथि मेल खुंनो थाखाय नोंथाङा जायगा जायगा गामि गामि जिल्ला जिल्ला ब्लक ब्लक एबा प्राइमारि नोंथाङा बोसोन हरदों। बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि खनिन बसुमतारिया दाब दाब जायगायाव मेल मिथिं खुंदों एबा दैदेनगिरिफ्रा खुंदों। नाथाय बेखौ मा मोनथियो एबा मा बुजियो रायजो राजा बुजिखादों जे नोंथांमोना इउपिपिएल जानानै भट आदाय खालामनो थाखाय एबा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलखौनो भट होनांगौ होननानै बुंनो साननाया बेयो रोखा जादों आरो गले गले बयबो प्रेस मिडियानि गेजेरजों नोंथांखौ सोंखारिदों। बेखायनो आं दिनैबो नोंथांखौ मोनसे खावलायनो लुबैदों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु नियम एबा जिथु खान्थि जिथु थांखि
बडलेण्ड मोननायनि बेखौ नोंथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखि डिवाइड आसाम 50-50 खौ नोंथांमोना 2020 27 जानुवारिनि पिस एग्रिमेन्ट एबा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ होननानै लिरनानै गारबोबाय। बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो बिनायनि जेबो लोब्बा गैला होननानै आं सानो आरो नोंथांमोना बेखौ लोब्बा लानो नांलिया। मानोना फैगौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै उन जोलैफ्रा साननाया गाहामसै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे ओरैबायदि जायो आं बेखौसो खावलायनो लुबैदों दि जेरै प्रमद बर'आ बर' हारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बियो सासे गुबुनारि हिन्जाव हाबा खालामबाय आरो बिथाङा दिनैहाय हारिनि खोथा बुंबाय बियो जाबाय बेसेबां अनसायजाथाव। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि दिपेन बर' बिथाङाबो जे फिसा फिसौ मोनबाय आरो बिथाङा सासे फोरोंगिरि साख्रि मावनाय बिथाङा आफादगिरि बिबान लानानै दङ। आरो जेरै खनिन्द्र बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथाङाबो दिनै साख्रि मावो गुरुबासा हाइ स्कुलाव मास्टार मावो बिथाङाबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानो मोनसे समायना एबा बे खाबुआ जोबनानै थांबाय। मानोना बिथाङाबो हाबा जानाय बिथाङा आरो गोबां आनससियेल एक्टिभिटिस दङ जों दिनैसिम बुङाखै। मानोना बिथाङा दिनै गथ' गथाय गैया हाबा जादोंबाबो बुंनो नाङामोन। नाथाय आं बेखौ रायजोनि सिगाङाव एसे फोरमायनो लुबैदों बिथाङा सोर लावरिपारा गामियाव सोर सासेनि न'आव गथ' सासे गोनां सासे आइजोनि न'आव थाङो आरो बे डिभर्स जाबाय कर्टआव आरो बिथाङा बे न'खराव मा मिजिं लानानै बिथाङा गोबां लाख लाख थाखानि न' लुनानै एसि रुम गंनै लुनानै हैखो बेखौ रायजो राजाया मिथिगौ। खनिना बेसेबां समाजनि मावो बेखौ रायजो राजाया मिथिगौ गामिना मिथिगौ आरो बिथाङा बबे गुवाहाटियाव फ्लेट लानानै सोरखौ दोनहैदों बेखौ रायजो राजाया मिथिगौ। गतिके दिनै खनिन बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जानायनि दिनै ओंथि गैला। मानोना बिथांमोना दाखालि गासै जि थांखि दंमोन 26 तारिखनि बिटिसिनि जिहेतु 40टा बियाबनि बिसायख'थि साननाय बिनि गेजेरजों बिथांमोना दिनै गैला। बरंस बिथांमोननि दैदेननाय जिहेतु इउपिपिएल एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु बिथांमोना दिनै फैगौ हाग्रामा महिलारिनि सरकाराव बिथांमोना अपोजिसन जानानै थानायनिबो अधिकार गैया। मानो होननानै बुङोबा आंनि मिथिनायाव एसेम्बलि मोनसे अपोजिसन जानांगौब्ला सरकारनि अपोजिसन जानोब्ला 1/3 पजिसन थानांगोन अब्लासो बिथांमोना अपोजिसननि खामफ्लायाव एबा सियाराव जिरायनो हायो। बिथांमोना बेखिनिबो गैया खोमा अब्ला बेसेबां लाजिथावथाव। बेखायनो आं खावलायगोन रायजो राजानि खाथियाव आं बुंनाङाबाबो बुंबाय नाथाय बुंनो समा फैनायखाय आं बुंनाय जाबाय। दिनैहाय आं खावलायगोन फैगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु एनुवेल कनफारेन्स एबा आफाद सोलाय सोल' जानाय बेवहाय इयुन जोलैया जाहाथे मोजाङै दाफामनानै लायो आरो बे दाफामनानै लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादाव मोजां मोजां जोंनि रोंगौथि गोनां फरायसा फरायसुलिफोरखौ दैसननानै लायो आरो बिबान होयो। मानो होनना बुङोबा नोंथांमोना सोरबा हाबा जानाय एबा साख्रि मावनायखौ जाहाथे अननानै हारिनि मोजां मावनायाव जाहाथे नोंथांमोना सोनानै लाया। मानोना दिनै दिपेन बर'आ आफादगिरि मालाय मा जानो बिथाङा साख्रि मावोमोन दासिम साख्रि दं गैया आं मिथिया। बिथाङा फिसाजो फिसाला एबा संसार दङ बिथाङा न'खर फिसिनायनि बिथाङा बेखौ सानखानांगोन न'खर न' बां लुनायनि बिथाङा सानखानांगोन। नाथाय बे NGO आफादाव थानानै बिथाङा बोरै न'खरखौ सालायदों बिथाङाबो खस्थ' मोनगोन। बेनिखायनो बिथाङा एबसुनि बिबानखौ अब्याहति होनांगौ गोदानै मावनो थाखाय गोथार हाबा जायै साख्रि मावै बेबादि सुबुंफोरखौ लानानै जाहाथे एबसुखौ हारिनि गोथार हाबाफारियाव आवगायलांनो होयो बेखौनो आं दिनै नैबे बुंथिनायनि गेजेरजों खावलायनाय जाबाय। आरो बेबादिनो एबसुआव थानानै गोबां दैदेनगिरिफोर दङ जेरै लेङाइ आफादगिरि
खोरोमदाव औवारि बिथाङा गुबुन हारि हिनजाव खालामनानै बियो बर' हारिनि मा मावनो बेबो मोनसे सोंथि जानानै दङ। आरो बिथांमोना बिसि फिसा न' बां लुनाय फोरोंनायाव गोसो होनो ना दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै हारिखौ सिबिनायाव गोसो होनो बे समा बारलांबाय आं सानो। दाख्लैनि 26 तारिखनि जिथु बिसायख'थि साननाय बिनि गेजेरजों बिथांमोना इउपिपिएलआ जेरै जोबस्रांदों बिथांमोननि थांखियाबो जोबस्रांलांबाय। बेनिखायनो आं आसा खालामो फैगौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोथारै जाहाथे मोजां दाफुंनानै जोंनि हारिखौ दैदेनलाङो। एबसुआ जेब्लायबो गोथार आफाद, एबसुखौ जोंनो नांगोन, एबसुआ हारिखौ दैदेननांगोन। जोंनि हारिया जेसेबां दिन थागोन एबसुआबो जोंनि फिसा फिसौआ बेखौ गोथार आफाद हिसाबै दैदेनलांगोन बेखौनो मिजिंथिनाय जाबाय। गोजोन्थों। स' भिडिअखौ नुबाय, आसा खालामो नोंथांमोना कमेन्ट्सखौ हरगोन। आरो जोबथारनायाव बिमा दुर्गा फुजानि नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबावनानै आंनि जे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।